खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 7 जुन 2023 बाराय जायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिस्वजित दैमारि बिथांखौ लानानै गोबां सावरायगासिनो दङ। थांनाय साननैसो सान सिगां आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा कारेन्ट बिलखौ लानानै कारेन्ट बिलखौ खमायनो थाखाय न' सिङाव थायाबालासिनो न' सिङाव फांखानि बारखौ जायाबालासिनो दंफां सिङाव जिरायनानै बारखौ जानो हागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै कंग्रेस हान्जानि एमएलए कामलैक्य दे बिथाङा कारेन्ट बिलखौ खमायजानायनि थाखाय बा खमायनो थाखाय बिस्वजित दैमारि बिथांनि न'नि लांगोनायाव थांनानै बिफां सिङाव जिरायनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे सावगारिया आथिखालाव गोबां सावरायजानायजों लोगोसे गोबां गोसारगासिनो दङ आरो बे बाथ्राखौ लानानै गोबां सुबुंफोरानो दान्थे बिदान्थे खालामगासिनोबो दङ। गुलि गावनाय जाथाय जादों। ना सारग्राखौ गुलि गावदों। आसामनि लावखवा वाइल्ड लाइफ सेंचुरियाव सासे सुबुङा हरनि समाव आयेननि बेरेखा हाबनानै बा हाग्रायाव हाबनानै ना सारनो थांनायाव हाग्रा बिफाननि मावथिफोरजों गुलि गावजानानै गोब्राब जोखोम जादों। गुलि गावजानाय सुबुंनि मुङा जाबाय शामसुल हक, मुस्लिम मानसि। बे समाव शामसुल हकखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। तिनसुकिया जिल्लानि सदियाव थानाय गंसे सिनेमा हलाव थांनाय हरनि समाव गिथाव बाथाव अर खामनाय जाथाय जादों आरो बे अर खामनाय जाथायाव गोबां लाख रांनि धोन सम्पतिफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। उनाव जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव अर खोमोरनो हान्जाफैनानै जाथायखौ सुग्लायनो हादों, अदेबानि अरखौ खोमोरनो हादों आरो बे जाथायाव रावबो जोखोम जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गीता नगर गोजौ फरायसालिनि केम्पास सिङावनो सासे मानसिनि गोथै सह बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय मिन्टु कलिता, इ-रिक्सा ड्राइभार आरो बिनि गोदोनायाव दिरुंबो खाना दोननायखौ मोननाय जादों। गिबियावनो बिनि गोथै सहखौ फरायसालियाव खामानि मावग्रा सासे आइजोआ नुनो मोननानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथावनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। नाथाय मिन्टु कलिताखौ सोर बुथारखो ना गाव हारसिं थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। इउरपनि स्वीडेन हादोराव गिबि खेबनि थाखाय आथोन गेलेनाय बादायलायनाय खेला जानो थांगासिनो दङ, अदेबानि टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ आरो बे खेलाखौ जेरै फुटबल खेलाफोरखौ मानसिफ्रा नायो बेबायदिनो आथोन गेलेनाय खेलाखौ मानसिफ्रा नायगोन आरो बेहाय जाज आरो अडियेन्सबो थागोन आरो बे खेलाया 8 जुननिफ्राय जागोन। लोगोसे बे खेलाया खेबसेयाव 45 मिनिटनिफ्राय 60 मिनिटसिम जागोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।